So finally, I am on live. So hi guys, this is Prakash Narzary. नोंथांमोना नायदों Prakash Narzary YouTube channel. So गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय नोंथांमोनखौ. Wow, सानै मानसि लाइभ भिउ नायदों आरो लोगोसे सानै लाइक खेबसेनो लाइक. So नोंथांमोनखौ Prakash Narzary YouTube channelआव बरायबावनाय थाबाय आरो लोगोसे लाइभनि दारै आं नोंथांमोनजों माखासे गोबां खोथा रायज्लायनो सानदों. दिनैनि दिनावहाय आङो बहा थांदों आरो लोगोसे आं मा खामानि मावदों. So बेयावहाय आं डाइरेक्टलि लेपटपनि पेज केमजोंनो आं रायज्लायगोन गोबां ओके हाय बिश्वनाथ नार्जारी हाय अजय ब्रह्म हाय गुड इभिनिं आदा जेनिफर दैमारि हाय आदा हाय जितुराज ब्रह्म हेल' आदा थेंक इउ खुलुमनाय थाबाय स' थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोनजों माखासे गोबां बाथ्रा रायज्लायनि सिगांग्रो आं दिनै थांदों आङो फार्स्ट टाइम जिबनावहाय माबायाव थांदों आङो मा होनोमोनलाय जोंनि बड'लेण्ड सेक्रेटारियेट अफिसाव थांदों फार्स्ट टाइम जिउआवहाय आं दासिमबो थांफेराखैमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम थांदों आरो आन्दायदों आरो बेवहाय मोनसे ओरैबायदि घटना जादोंना मा बुंनो आं माने बोरैबा मोनदों आरोना बै मादैनिबो गोरोन्थि नङा बाट आं थांदोंमोन हाबैदोंमोन डाइरेक्टलि मादै आंखौ लाखिबाय आरोना बिसोरो सिकिउरिटि गार्ड बायदि आरोना गार्ड ओमफ्राय ओरै लाखिबाय आंखौ सोर नोंलाय नांबाय सोंबाय आरोना सोर नोंलाय होननानै सोंबाय आरोना ओमफ्राय आं प्रकाश नार्जारी नांबाय आङो ओमफ्राय बिनि गेजेराव आं मिडियानि नांबाय ओमफ्राय बिनि गेजेराव सोर नों हाबनो मोना होनबाय ओमफ्राय दानाबा बिनि उनाव गेटआवहायबो माबायाव गेटमेनावबो बेयावबो एन्ट्रि पास नांगौ नालाय एन्ट्रि पासआव थांबाय ओमफ्राय रायलायबाय माने एन्ट्रि पास नांलायगौ जोंथ' सारजों माखासे सिनायखिखा होननानै स' बिनि उनाव आं सारखौ माने सारनि हेल्प खालामग्राखौ कल खालामना सोंबाय सारा बुंबाय कि ओरैबायदि खोन्थानानै होबानो जाबाय होनबाय स' थांबाय आङो खोन्थाहैबाय स' बिसोर सोबाय बिनि गेजेराव आरोबाव एसेम्ब्लिनि मिटिं जागासिनो माने कनफारेन्स हलावहाय ओमफ्राय दानाबा कनफारेन्स हलाव मिटिं जाबाय थानायावहाय दानाबा जोंखौ सोनो हायासै ओमफ्राय दानाबा आंबो खोन्थाना लायाखैमोन जेनेबा जों सारजों सिनायखिखा ओरै थोरै होननानै पाब्लिक सिम्पोल सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव दानाबा आंथ' पाब्लिकआनोखा स' बिनियाव आं जेबो बुंखायाखै आरोना आं प्रकाश नार्जारी आङो निउस मिडियानि नांबाय ओमफ्राय बिनि गेजेराव डाइरेक्टलि बियो दानो सोथ'नो मोना नांबाय ओमफ्राय बै सासे मानसिया फैनानै खोन्थाफैबाय बेखौ हाबनो हो होननानै ओमफ्राय उनाव हाबबाय स' एसे बोरैबा फिल मोनलायलायबाय बे समाव हाबनो मोनालै जानला मोनला होननानै गोबां गोख्रों स्ट्रं माने प्रटेक्सन बेबायदिनो खालामनांगौ जानला मोनला सोनो नाङा खिन्थु बिराद मानसि ओरैबायदि मानसि हाबनानै दंहैखायो सिङावहाय सानथ्र'हायै मानसि हाबनानै दंहैखायो आरो नंखायब्ला आंखौसो लाखिलाबायदोंमोन सिङाव ओरैबायदि सानथ्र'हायै मानसि दंमोन ना बाबरे बाब दिनैनि दिनाव खिन्थु बिराद मानसि दंमोनलै बाबरे बाब माने बड'लेण्ड सेक्रेटारियेट अफिसाव गुवाहाटीनि सेक्रेटारि अफिसावबो बेबायदि थानो मोना खोमा दां इसेबां मानसि बाबरे बाब आयु इसेबां पाब्लिक जानला मानला सोलाबायबाय ओमफ्राय उनावहाय जोंफोरबायदिखौसो सोआसै आरो सोनो नागिराखै आरोना बेबायदि बे मादैया स' ओमफ्राय उनाव मादैया बुंफिनबाय अके ओमफ्राय आं मादैखौ सोंबाय नामखौ मादै मा नाम नोंना होनबाय आङो बाब मा होनबाय मादैया आंखौ मा होनदों मिथिबायना मा आंनिखौ साख्रि खालामनो आरे आंनाव मा अखार दं नोंथांनि साख्रिखौ आङो माबानो खालामनो जास्ट सोंदोंसो मादै रहिलाबो बुंनो हायो मादै रेनुबो बुंनो हायो नङा होमबा नाम लाखिनानै बेथ' आंनि असे बिमादै नङा होमबा डाइरेक्टलि आं मादैल' होनना बुंनो नङा होमबा स' आं नाम खारिनानैथ' बुंनो हागोन बिनि सेरावबोथ' थागोन मादै नङा होमबा आं जायखौ मादै बुंनो हागौ दा मादै बुङोब्ला बयबो गावखौ बुंनो सानगोन नङा होमबा स' बेनिखायनो नाम थानाया मोजां नङा होमबा स' बेबायदिनि थाखायनो बाब ओरै थोरै बेबायदि जानो नाङा माब्लाबाबो जुदि बे मानसिया भिडिअखौ नायफिनदोंब्ला आरोना आं बेखौ बुंनो सानो कि बेबायदि जानो नाङा मानसिया जुदि नोंखौ सोरबाफोर सोंदोंब्ला खोन्थानानै हो मोजाङै आरामसे रायज्लाय बिनि उनावहाय बेखौ दैथायहरबानो जाबाय आरोना जिखुनु हक दिनै फार्स्ट टाइम आङो बड'लेण्ड सेक्रेटारियेट अफिसाव थांदोंमोन आरो लोगोसे बेयाव थांनायनि माखासे खारनबो दंमोन बेरायनानै एसे फैबाय ओमफ्राय मोनथिनो मोनबाय जोंहा बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' सारा बबे खनायाव जिरायो आरो लोगोसे बबे जराव कनफारेन्स हल दङ बबे जराव एसेम्ब्लि दङ बेखौ गासिखौबो मोनथिनो मोनबाय आरोना मोनथिनो मोनबाय एसे एनै आन्दाज मोनबाय आरोना स' गाइस आं नोंथांनि सिगाङावहाय माखासे आरोबाव आं बाथ्रा बुंबावनो सानदों दिनै आं सावरायगोन नोंथांमोनजों बिनि उनावहाय दिनै आं मोनसे इंलिसनि मोनसे स्ट'रि लिरदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय इंलिसनि लिरनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव मा लिरगोन माने बाथ्रा बुंगोन कि बर'नि बुंगोन आरोना लाइफ एन्ड लाइफ पार्ट हिस्ट'रि मिथिबायना लाइफ एन्ड लाइफ पार्ट हिस्ट'रि मोजां खोनानो मोनगोन नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय गोबां इन्ट्रेस्ट नांगोन नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनासंनो आरो माखासे गियानबो मोनगोन येस गेरेन्टि आंनि थाखाय माने नोंथांमोननि थाखाय आंनिफ्राय फारसे आरोना गेरेन्टि स' आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंगोन लाइफ एन्ड लाइफ पार्ट अके लाइफ एन्ड लाइफ पार्ट रदै सासे मानसिया माबा सोंदों नित्या नार्जारी हेल' आदा खबरा बोरै फ्रम गलाघाट थेंक इउ स' माच गलाघाटनिफ्राय आं मोजाङैनो दङ बाट आं मोनसे बाथ्रा आं नैबेनि थाखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव लाइभनि थाखाय माने बे भिडिअखौ लाइभ खालामनाय जादोंमोन आं बेखौ सिगांग्रो बुंग्रोनोसै स' आं नोंथांमोननि सायाव बुंदों मा लाइफ एन्ड लाइफ पार्ट जिउ आरो जिउनि लामानि सोमोन्दै
I will talk about life and life path history. आं रायज्लायगोन, आं इंग्लिशनिबो बुंगोन बर'निबो बुंगोन। आं रायज्लायगोन लाइफ आरो जिउनि लामानि सोमोन्दै। दानाबा मोनसे स्टोरी आरोना, सल' मोनसे आं बेखौ लिरदों इंग्लिशनि लाइफ एन्ड लाइफ पाथ। बिसोर मोननैनि गेजेरावहाय बे बाथ्राया जागोन लाइफआ बुंदोंमोन माखौ? लाइफ पाथखौ बुंदोंमोन आरोना लाइफआ। व्हाट आर यू डुइं लाइफ पाथ? माने पाथ माने बै बे पाथ, लाइफ पाथ माने मिथिगौ ना? जिउनि लामा। जिउनि लाइफ पाथ माने जिउनि लामा। ओके, लाइफ पाथ मीन्स जिउनि लामा। स' बिनि गेजेराव आङो नोंथांमोना बेयाव मोनसे इन्टारेस्टिं टपिक मोननो हागोन आरो नोङो एसेबाबो माबा मोनसे सानथावना आरो नोंनि जिउआव एसेबाबो सोलायनायखौ एसेबाबो मोनदांनो हागोन आरो नों मा खामानि मावदों बेखौ एसेबाबो मोनदांनो हागोन आरोना। बे मोनसे मोटिभेटनि थाखाय जाहैबाय बियो। रायजो जाबाय खोनासंबानो जाबाय। बे मोटिभेट नोंथांनि जिउनि सोमोन्दै। आंबो बे बाथ्राखौ लानानै आङो थांनानै दंगासिनो दङ आरो बे लामाजोंनो नोङो जौगालांगोन आरोना, गेरेन्टि बे लामाजों जौगालांगोन। स' बेयाव बुंबाय व्हाट आर इउ डुइं लाइफ पाथ। जिउआ बुंबाय आरोना, जिउआ बुंबाय कि नों मा खामानि मावगासिनो दं जिउनि लामा। दासान्दि नों मा खामानि मावगासिनो, नों मा खामानि मावो होनना बुंबाय। स' लाइफ पाथआ बुंबाय लाइफ, मिनिस्लु जानानै जिउखौ बुंबाय, जिउनि लामाया मिनिस्लु जालायनानै लाइफ। बुंदोंमोन मा? जिउआ सोंबाय कि नों मा खालामगासिनो दङ जिउनि लामा होनबाय। दानाबा जिउनि लामाया बुंबाय लाइफ। स' जिउनि लामायावहाय लाइफ बानायगोन, माथो बानायगोन नङा लाइफ। दानाबा लाइफ बानायदों नंबाय। स' बिनि गेजेराव लाइफआ बुंबाय व्हाट द हेल लाइफ इज मी, you are making to me। नों आंखौ बानायगासिनो दङ। माने मा बुंबाय जे लाइफआ, जिउआ बुंबाय कि जिउनि लामाखौ जे नों मा खालामगासिनो दङ। जिउनि लामाया, जिउआ जिउनि लामाखौ सोंबाय, बाट जिउनि लामाया मा रिप्लाइ होबाय कि आं लाइफ बानायदों। आरो बिनि गेजेराव लामाया माने जिउआ मा बुंखो जिउनि लामाखौ कि बुंबाय कि मा नों आंखौ बानायदों, आंनियाव नों माने एसेबां अकात जे आंखौ बानायनो हादों, इसेबांखिनि अकात नोंनाव दङ जे नों आंखौ बानायनो हादों। स' बिनि गेजेरावहाय बुंबाय लाइफ पाथआ कि नो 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 नो, I just helping to person that for accomplish you but depend on person that choosing the type of me। मोजां खोनासंदो ना। Are you listening to me? मा बुंदों जिउनि लामाया? नो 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 नो। जिउआ जेब्ला बुंदों कि व्हाट नों आंखौ बानायदों, नोंनाव इसेबांखिनि अकात, नों आंखौ बानायनो हानाय, बेखौ आं लिरदों दै, आंसो लिरदों। बेखौ आङो 2019 मायथाइयावनो लिरदों। नोंथांमोना आंनि वेबसाइट मोनसे दङ, बेयाव थांनानै नायबानो नुनो मोनगोन आरोना। बाट आं बेखौ दासिमबो लन्च खालामाखै, बाट आं बेखौ मोनसे माने माबायाव वर्डप्रेसआव आं बानायना दोनदों आरोना। आं नोंथांमोननि कमेन्टखौ आं नायगोन, बाट आं सिगांग्रो नोंथांमोननि सायाव माखासे नैबे बाथ्राखौ आं फोरमायनो सानदों आरोना। बे पइमनिबा माने बे खन्थाइनि मुङा जाहैबाय लाइफ एन्ड लाइफ पाथ हिस्टरी। अके, स' बिनि गेजेराव बुंबाय जिउनि लामाया बुंबाय नो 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 नो, I just helping to a person that for accomplish you but depend on person that choosing the type of me means life path, आंखौ जिउनि लामाखौ। लाइफआ बुंबाय कि लाइफ नों मा खालामगासिनो दङ, व्हाट आर यू डुइं। जिउनि लामाया बुंबाय लाइफ बानायदों नंबाय। लाइफआ बुंबाय व्हाट नों आंखौ बानायदों, नोंनाव इसेबां अकात दङ आंखौ बानायनो हानाय। बिनि उनावहाय जिउनि लामाया बुंदों नो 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 नो, I just helping to person that for accomplish you but depend on person that choosing the type of me। मा बुंदों? नो नो, आं बानायाखै, आं बिदि नङा। आं जास्ट मानसिफोरखौ मदद खालामदों जे नोंथांनि थाखाय नोंथांनिसिम सहैथों, मिथिबायना? टु पार्सन that for accomplish you, नोंथांनिसिम सहैथों, नोंथांनि थांखिखौ जाफुंसारनायावहाय मदद जाथों, बेबायदि आरोना। डिपेन्ड अन मी पार्सन, मिथिबायना? डिपेन्ड अन मी, जे बे मानसिया जे मा सायख'दों, मा लामा सायख'गोन बेयो, मिथिबायना? साक्सेस, बिनि एकमप्लिस, साक्सेस जानायाव आरोना, माने एकमप्लिस इउ। मोजां खोनासंबानो जाबाय। आं फिन खेबसेबाव बुंबावनि नोंथांनि सिगाङावहाय मोजाङै, जाहाथे नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासंनानै लायो आरो नोंथांमोना बेखौ बुजियो। मा बुंदों? लाइफ पाथआ बुंबाय नो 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 नो, I just helping to person that for accomplish you but depend on person that choosing the type of me। आं एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय भिडिअखौ बानायाखै दै, नोंथांनि सिगाङाव आं जास्ट नोंथांमोननो माखासे मोनसे बाथ्रा बुंनो थाखायसो। स' बेवहाय बुंबाय कि नो नो नो, आं मानसिफोरखौ जास्ट मददसो खालामदों नोंथांनिसिम साक्सेस जानायाव, लाइफआव साक्सेस जानायावहाय। बाट बैसोर सुबुंनियाव, माने जोंनि सुबुंनियावसो बिथांमोननियावहाय मोनसे मा दङ कि चुजिं दि टाइप अफ पाथ, माने राहा, बै बे मोनथाया बिसोरनाव दङ। डिपेन्ड माने बिसोरनियाव थायो जे बिथांमोना बबे लामाजों थांगोन। मा लामाजों? लामायाथ' गोबां दङ। गुन्दा जानाय लामा, सिखाव जानाय लामा, नङा होमबा? सासे IAS अफिसार जानाय लामा, सासे ससियेल वार्कार जानाय लामा, सासे
साइन्टिस्ट जानाय लामा नङाबा सासे इन्जिनियारिं जानाय लामा सासे डक्टर जानाय लामा स' बेवहाय बुंबाय कि लाइफ पार्टना माने जिउनि लामाया बुंबाय कि नो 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 आई जस्ट हेल्पिं टू पर्सन दैट accomplish for you माने I just helping to person that for accomplish you and but depend on person that choosing to type of me no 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 आं just मानसिफोरखौ मदद खालामदों जे नोंथांनि जिउखौ माने नोंथांनि जे जिउ बे बिथांनि लाइफआव सक्सेस जानायनि थाखाय आं बेखौ जस्ट मददल' खालामदों आंनि जिउनि लामाजों जिउनि लामानि दङ जे बिथांमोननि मोन्थाय बिथांमोननि गोसोआ बबे लामाजों थांनो गोसो जेरै हमना ला गुन्डा जेरै हमना ला डक्टर जेरै हमना ला इन्जिनियारिं जेरै हमना ला किडनेपार जेरै हमना ला आतंकबादि जेरै हमना ला साइन्टिस्ट जेरै हमना ला स्पर्ट्समेन बायदि बायदि बिथिङावहाय जानो हानाय लामा बिथाङा गावखौनो गाव सायख'नो हागोन होनना बुंबाय दा बिनि उनाव बुंबाय अ नंगौ नामा नंगौ नंगौ होनना बुंबाय आरोना लाइफआ नंगौ होमबा बिदिब्लाथ' मा बुंखो मिथिबायना बिदिब्लाथ' you are so smart लाइफ पार्ट होनबाय जिउआ बुंबाय you are so smart लाइफ पार्ट होनबाय बिनि उनावहाय लाइफ पार्टआ मा बुंखो थेंक इउ एन्ड can I ask something बिराद मजा जासिन बिराद इन्टारेस्टिं जासिन एबार खोथाखौ बुजि मा बुंनो सानदों आं नोंथांनि सिगाङावहाय नोंथांमोना लाइफखौ बुजिनो नाजा मा बुंनो सानदों लाइफआ बुंबाय जिउआ बुंबाय कि you are so smart लाइफ पार्ट गावनो लाइफ गावनो जिउनि लामा बाट जिउआ बुंबाय जिउनि लामाखौ नों गोबां स्मार्ट आरो लाइफनि माने लाइफ पार्ट एबा जिउनि लामाया बुंबाय थेंक इउ can I ask something होनना बुंबाय can I ask something मा बुंदों can I ask something जिउनि लामाया बुंबाय खोनासं मोजां गोसो होनानै जिउनि लामाया बुंबाय can I ask something सोरखौ बुंखो जिउखौ मिथिबायना जिउनि लामाया बुंबाय जिउखौ नोंथांनियाव आं माबा मोनसे सोंनो हागोन ना नोंथाङा जोबोद मोजाङै आंखौ धन्यबाद जासिबाय आं नोंथांनि सिगाङाव माखासे बाथ्रा सोंनोसै बेबायदि बाथ्रा बुंबाय जिउआ बुंबाय yes definitely नोंथाङा कुइसनखौ खालामनो हागोन yes you can just do it नों हागोन नों सोंनो हागोन नों जास्ट सोंल' आं बिनि फिननायखौ होगोन होननानै मा बुंखो जिउआ बुंबाय सोरखौ जिउनि लामाखौ दा जिउनि लामाया मा बुंखो मिथिगौ जिउनि लामाया why you so far from people and the people are always run on my path to accomplish you and to make peace of life मा बुंदों मिथिगौ ना जिउनि लामाया मा बुंदों खोनासं माने सोंदों माखौ जिउखौ आं सोंबाय जिउखौ बा जिउनि लामानियाव थानानै आंनो सोंबाय बेखौ सानना ला आरोना आं जोंनि फंबाय बिनानावमोनखौ आं सानो माने खोन्थानो सानो नोंनो सापस हमना ला नोंनो सोंबाय बेखौ जिउ आरो जिउनि लामायाव थानानै जिउखौ सोंबाय आरो नों सापस हमना ला why you so far from people and the people are always run on my path to accomplish you and to make peace of life खोनासंबा खेबसेबा बुंनो सानदों आङो why you so far from people question mark and the people are always run on my path to accomplish you and to make peace of my माने to make peace of life मा बुंदों नों माने एसेबां सुबुंफोरनिफ्राय गोजानाव दङ मानो थाखाय एसेबां सुबुंफोरनिफ्राय गोजानाव दं नों जिउ थांखि बै थांखिखौ जोङो होसोयो नङा होमबा बै थांखिखौ होसोयो आं डक्टर जानो थाखाय आं सासे इन्जिनियारिं जानो थाखाय आं सासे साइन्टिस्ट जानो थाखाय आं बैखौ होसोयो आरो बै डक्टरखौ आं मानो गोरलै खेबसेनो जानो हाया आं मानो एसे माने इन्जिनियारिंखौ आं इसेबां गोरलै जानो हाया बेबायदि नङा होमबा स' बुंबाय कि नों माने एसेबां गोजानाव लाइफ नों माने एसेबां गोजानाव लाइफ नों माने रायजो राजा बा सुबुंफोरनिफ्राय एसेबां गोजानाव मानो थाखाय थायो बे सुबुंफ्रा माने जोंखौनो बुंबाय आरोना आंखौनो आं बुंना लाबाय आरोना बेयाव सोंनायाव मथे बिसोर सुबुंफ्रा बिसोरो नोंखौ बेसेबांबा गोजानाव नागिरहैयो आरो बिथांमोना नोंखौ नागिरै नागिरै आंनि जिउनि लामायावहाय रायजो राजाफ्रा सुबुंफ्रा गाबो बिराद गाबो दे पिपल आर क्राइ to accomplish you and to make peace of life गोजोन सुकुन गोजोन संसार बानायनो थाखाय गोजोन संसार जिउ बानायनो थाखाय बिथांमोनहा हायैनि फेल जानायनि थाखाय बिथांमोना आंनि जिउनि लामायावहाय गाबो जिउ होननानै बुंबाय आरोना जिउनो खोन्थाबाय इनफरमेसन हरबाय जिउ आंनि जिउनि लामायावसो सुबुंफ्रा नोंखौ होसोयै लामायाव खारै साक्सेस जानो थाखाय फेल जानायाव साक्सेस जानो थांनायावहाय फेल जानायनि गाबो नों मानो एसेबां गोजानाव दङ
बे बाथ्राखौ सोंबाय जिउनि लामाया सोरनाव सोंखो जिउनाव means जों सोंबाय ओके बिनि उनावहाय बुंबाय कि लाइफ जिउआ बुंबाय बिनि उनावहाय जिउआ मा फिननाय होगोन आं नोंथांमोननि सायाव खोन्थानि जिउआ मानो मा बाथ्रा बुंखो बेखौ नोंथांमोना खोनासंना लादो जिउआ जिउ लाइफखौ मा फिननाय होखो means जों सुबुं माहारिनो बे जिउआ मा फिननाय होदों आं नोंथांमोननि सायावहाय खोन्थानि I'm not far from people but people shares to me other place but I'm always inside of them बिराद मोजां माइन्ड इट गोसोआव गोलालाय आं मा बाथ्रा बुंनो थांदों बेयाव आं मा लिरदों आं मा खन्थाइ लिरदों बे खन्थाइखौ गोसो होना खोनासं मा खन्थाइ लिरदों बे खन्थाइ लिरनायखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासं मा होनदों लाइफआ बुंदों कि जिउनि लामानो फिननाय होदों एबा जोंनो होदों I'm not far माने इनडाइरेक्टलि बे जिउनि लामानो फिननायखौ हरदों जोंनो हराखैबाबो इनडाइरेक्टलि जिउनि लामानो बे फिननायखौ होदों माबायदि फिननाय होदों जेब्ला लाइफ माने जिउनि लामाया जेब्ला जिउखौ सोंदोंमोन why you so far from people and they people are always run on my path to accomplish you and to make peace of life जेब्ला बे बाथ्राखौ सोंदोंमोन अब्ला लाइफआ बुंबाय कि I am not far from people but people shares to me other place but I'm always inside of them मा बुंदों कि जिउआ बुंबाय कि आं एसेबां गोजानाव गैया सुबुंफोरनिफ्राय आं सुबुंनि एसेबां गोजानाव गैया बे बिथांमोननि साननायसो आं बिथांमोननि सुबुंफोरनि सुबुं माहारिनि हिउमेन्सनि बिथांमोननि सिङाव दङ आं गोसो सिङावहाय बिथांमोना आंखौ आं जिउखौ आं लाइफखौ बायदि बायदि जायगायाव नागिरो सोरबा बैबायदि जायगायाव सोरबा हाजो खंखराव थायोबा लाइफ जागोन सोरबा USA आव थांबा लाइफ जागोन सोरबा भुटानाव थांबा लाइफ जागोन सोरबा माने चाइनायाव थांबा लाइफ जागोन बायदि बायदि जायगायावहाय आंखौ हेपि नागिरो आंखौ खुसि नागिरो आंनि थांखिखौ माने गावनि जिउखौ सुखि खालामनो थाखाय गावनि जिउखौ हेपि खालामनो थाखाय बायदि बायदि जायगायावहाय थांनानै नागिरो बाट आं बिथांमोननि गोसोनि सिङावल' दङ होननानै बे बाथ्राखौ बुंबाय लाइफआ बुंबाय I am not far from people आं रावनिबो गोजानाव गैया रावबो सुबुंनि गोजानाव गैया नाथाय people shares to me other place नाथाय सुबुंफ्रा आंखौ नागिरो गुबुन जायगाफ्राव बायदि बायदि जायगाफ्राव but I am always inside of them नाथाय आं बिथांमोननि गोसो गोरबो बिखा सिङावहायनो दङ माइन्ड इट गोसोआव लाखि जिउनि लामाया मा बुंखो बिनि उनाव मिथिगौ ना They always cry on my path for journey to you and you may cry to people मा बुंदों जिउनि लामाया बुंबाय कि जों बुंबाय बे माने इनडाइरेक्टली बे बाथ्राखौ रायलायनाय जादों नालाय जिउनि लामाया बुंबाय लाइफखौ कि they always cry on my life path for journey to you माने बुंदों बिसोरो सुबुंफ्रा जों सुबुं माहारिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो मा होनदों जिउनि लामायाव गाबो नोंथांनिसिम सहैनो थाखाय साक्सेस जानो थाखाय but you may cry to people नाथाय आरो नोंनो खालामो बिसोरखौ गाबहोनाय नों जिउआनो खालामो बे सुबुंफोरखौ गाबहोनाय नोंनो रिजन बे सुबुंफोरखौ गाबहोनाया होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो ओमफ्राय बिनि गेजेराव लाइफआ बुंबाय खोनासंदो मोजाङै नोंथांमोना माखासे गियान मोनगोन मिथिबायना आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे बाथ्राखौ बुंगोन नोंथांमोना माबा मोनसेबाबो गियान मोनगोन बेवहाय मिथिबायना स' बिनि गेजेराव बुंबाय जिउआ बुंबाय they people don't know about life because they shares life to other place which if they shares life inside of them they can get it oh what life is simple if they understand number one life बुंबाय जिउआ बुंबाय they people don't know about life because they shares life to other players which if they shares life inside of them they can get it oh life is simple life is simple if they understand if they could understand मा बुंदों जिउआ बुंबाय खोनासं गोसो होनानै जिउआ मा बुंदों मानसि माहारिखौ जिउनि लामानि दारै मा बुंदों खोनासं गोसो होनानै oh life नंबाय they people don't know about life
बिसोरो जिउनि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर बैफोर जायगाफ्राव नागिरहैबाय बायदों बिथांमोना जिउ आरो खुसिनि सोमोन्दै जेबो मिथिया बिकज मानोना बिथांमोनहा लाइफखौ जिउखौ खुसिखौ बायदि बायदि जायगायाव नागिरो जाय जायगायाव आं बिथांमोननि गोसो गोरबोआव दङ which जुदि बिथांमोना which if they shares life inside of them they can get it जुदि बिथांमोना गावसिनि गोसो गोरबो सिङावहाय गावसिनि आन्तर बा गोसो गोरबोआव जुदि नागिरोब्ला जिउखौ खुसिखौ अब्लानो बै खुसि बै बे जिउखौ बिथांमोना मोननो हागोन होनना बुंदों लाइफ इज सिम्पल जिउनि लामा जिउआ गोबां सिम्पल जुदि if they could understand जुदि लाइफखौ बिथांमोना जुदि बुजियोब्ला जिउआ मा खुसिया मा जुदि बिथांमोना बुजियोब्ला लाइफआ गोबां गोरलै नों लाइफखौ जुदि बुजियोब्ला नों बै खुसिखौ बै संसारखौ बै जिउखौ नोंनि गोसो आत्मायावनो मोनजोबनो हागोन जास्ट नों बेखौ एक्सेप्ट खालामनो आरो फिल खालामनो आरो बुजिनोल' गोनांथि आरो बिनि उनाव जोबथारनायावबा बुंबाय जिउनि लामाया मिनिनानै बुंबाय पिपल्स मा होनदों पिपल्स बिदि खालामना बुंबाय आरोना एक्टिंखौ माबाखौ नायबानो जाबाय माने केरेक्टारखौ नायबानो जाबाय जिउनि लामाया मा बुंखो बिनि उनाव रायजो राजाफोरखौ पिपल्स माने बिदि होनना बुंखो मिनिनानै बिकज बे लाइफआ गोबां गोरलै जुदि नों बुजिनो हायोब्ला नाथाय जिउनि लामायाव जों गोबां दुखु जायो बायदि समाव जों मेट्रिक फेल जायोब्ला दुखु जायो बायदिसिना जों जायोब्ला दुखु जायो फेल जायोब्ला जों दुखु जायो जुदि जों बै फेल जानायखौ जोंनि मोनसे एक्सपिरियेन्स जोंनि मोनसे जोंखौ उत्साह खालामदों जोंनि जिउखौ थांनानै थानायाव मदद खालामनो थाखाय जोंनो एक्सपिरियेन्स होदों जुदि होननानै बै बाथ्राखौ जुदि साननानै जुदि नोंथांमोना जुदि बैखौ एक्सेप्ट खालामनानै जुदि नोंथांमोना खामानियावहाय नेक्स्ट बाराव आङो बेखौ मोजांसिन खालामबावगोन होननानै जुदि नोंथांमोना जुदि साननानै जुदि गोसो गोथारै दावबायफिनोब्ला नाजाफिनबावोब्ला अब्ला नों मा सानगोन येस डेफिनेटलि बेखौ बजबना लानानै जुदि नोङो नेक्स्ट बाराव जुदि एग्जाम होफिनोब्ला गोसो गोथारै अब्ला नोंथाङा टप नाम्बार 1आवबो थांनो हागौ अब्ला जुदि बै समावहाय नों जुदि बे बाथ्राखौ बुजिनानै गोसो होनानै जुदि नाजाफिनोब्ला जुदि टप नाम्बार 1आव थाङोब्ला बै समाव नोंनि खुसिखौ नों मोननो हागोन आरोना बेबायदि आरोना खोथाया स' लाइफआ बेबायदिनो रायजो राजाफोर जों गोसो गोरबोआव जोङो गावखौनो गाव बुजिनो नाजानांगोन जों गावनि आत्माखौ मोनहासनांगोन आन्डारस्टेन्डिं खालामनांगोन आरो बिनि उनावहाय बुजिनांगोन लाइफआ मा आरो जों लाइफखौ जुदि बुजिनोब्ला खुसिखौ जों बुजिनोब्ला जों बेखौबो बुजिनांगोन जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों बुजिनानै नैबे गोसो गोरबोआवहाय बुजिनानै लानो नांगोन आरो जिउआ मा संसारा मा जों संसारखौ बोरै थांनानै थानो गोनां जायो थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय WhatsAppआवहाय आं जेबो मिथिया नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हर स्वीट ड्रिम नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै WhatsApp फेसबुकआव शेयार खालामबानो जाबाय आं मोनथिया फंबायमोन नोंथांमोना शेयार खालामथारनांगोन थेंक इउ सो माच खुलुमनाय थाबाय थेंक इउ बाय बाय